एरेस्ट वारेन्ट फैदोंब्ला जों जुदि थाङालासिनो थायोब्ला आरो जोङो थारिख मारियाब्ला कर्टआवहाय बेनिखाय इउपिपिएल सोरखारा बायदि बायदि बुंनानै एक्स एनडिबिफोरनि जा सात जारला बेखौहाय बारानिफ्राय बारा बिथांमोना खालामनो नागिरदों। माननीय नर्थ ढेकियाजुली সমষ্টিৰ অশোক সিংহাল ছাৰ, আপুনি থাকোঁতে আপোনাৰ জাগাত আজিলৈকে ক'ত আছে বাঁহৰ দলং? আপুনি ক'তবা দেখা পাইছে না? খাওবলা এফালে খাওবলাটো এৰি পেলাই আবৈ চেণ্টাৰ হওক, লাউডাঙ্গি হওক, বাটাচিপুৰ হওক, মোনা চেণ্টাৰ হওক, আপোনাৰ ঢেকিয়াজুলি টাউন ফালে হওক, ক'তবা বাঁহৰ দলং আৰু দেখা পাইছে নেকি? এতিয়া আপুনি লাজ লাগিব লাগে যে আপুনি এজন ঢেকিয়াজুলি সমষ্টিৰ এজন MLA হয়, গুৱাহাটীত এজন মন্ত্ৰী হয়, নিজৰ জাগাটো এৰি পেলাই, নিজৰ সমষ্টিটো এৰি পেলাই আপুনি খাওবলা চেণ্টাৰ ছাইডত যে বাঁহৰ দলং বনাব লগা হৈছে, কোনটো নদীত আজিলৈকে বাঁহৰ দলং আছে এইটো ছাইডত আপুনি নিজে ক'ব পাৰে? কাৰণ এইখন যে ক'ব নোৱাৰে আপুনি কিয়? আপুনি এই ছাইডত নাযায়ে, নুঘূৰে, কাৰণ এইটো ছাইডৰ পৰা আপুনি ভাবি যে মোক ভোট দিয়া মানুহ কোনেও নাই। তো আমাৰ শোণিতপুৰ ঢেকিয়াজুলি ছাইডত বিজেপিৰ বাহিৰে কি আছে? বিজেপি যিমানখিনি এইটো ছাইডত ৰাইজসকল আছে চবৰ ভোট আপুনিয়ে পাই আছে। তো আপুনি এইবিলাক জাগাটো নাচাই যিটো কোনে চাব? তো আপুনি আজিৰ দিনত লাজ লাগব লাগে। সেই নাকটো ক'ত থ'ব আপুনি? অকণমান লাজ কৰাটো শিকাই লওক। আপুনি মাত্ৰ ভোট যেতিয়া আহে, ইলেকশ্যন যেতিয়া আহে, তেতিয়া ৰাইজৰ ওচৰত যাই পেলাই সেৱা কৰি থাকিলে নহ'ব। ৰাইজক আকৌ সেৱা কৰিবলৈ লাগিব, বা আপোনাক যেনেকুৱা ৰাইজে মৰম দিছে আপুনিও ৰাইজসকলক মৰম দিবলৈ জানিব লাগিব। তেতিয়াহে আপোনাৰ এইবিলাক পলিটিকেল পাৱাৰটো লং লাষ্টিং দিব। নহ'লে বা এদিন নহ'লে এদিন আপুনি হাৰি যাব পাৰে এইটো সমষ্টিৰ পৰা বা এইটো এৰিয়াৰ পৰা। তো আপুনি যি হওক এটা লাজ কৰিব লাগে। কথাটো কি জানে না? আপোনালোকে এজন MLA হয়, নিজৰ জাগাৰ যিখিনি দলং লাগে ডাইৰেক্টলি আপুনি দিব নোৱাৰিলে ইনডাইৰেক্টলি কিবা এটা তাতে বাঁহৰ দলং বনাই লওঁ বা কাঠৰ দলং বনাই লওঁ বোলে আপুনি কিবা এটা দিব পাৰে উন্নতি দান হিচাপে। এইবিলাক স্কিমবিলাকৰ পইচা ক'ত ৰাখি আছে আপুনি? অকল টাউনটোহে জিলিক মিলিক কৰি থাকিলে নহ'ব নহয়, গাঁও অঞ্চল এৰিয়াটোহে জিলিক মিলিক কৰিব লাগিব। আপুনি কৈ থাকি দেখোন ঢেকিয়াজুলি ইজ চেঞ্জিং, ঢেকিয়াজুলি ইজ চেঞ্জিং। ক'ত চেঞ্জিং? চেঞ্জিঙৰ মিনিংটো কি? ক'ত চেঞ্জ হৈছে ঢেকিয়াজুলি? ক'ত চেঞ্জ হৈছে শোণিতপুৰ জিলা? চেঞ্জ হৈছে নেকি? আজিলৈকে মাটি বাৰী ম্যাদী ফাট্টা হোৱা নাই, কাৰেণ্ট নাই, ৰাস্তা পদূলি ভালকৈ হোৱাই নাই, মেডিকেল নাই, একোৱেই নাই দেখোন বিজেপি চৰকাৰ অহাৰ পৰা। আপুনি ঢেকিয়াজুলি সমষ্টিৰ MLA হোৱা আজি কেই বছৰ হ'ল আপুনি চিন্তা কৰকচোন। আপুনি 2016 চনত আহিছিল, আমাক লৈ জিকিছিলে, আজিলৈকে 2025 আহি গ'ল। তো কেই বছৰ হ'ল? আপুনি কি কাম কৰি দিলে, কি উন্নতি কৰি দিছে ঢেকিয়াজুলি সমষ্টিত? আপোনাৰ লগত যোনে আগা পিছা আছে তেখেতসকলৰ ঘৰটো বিল্ডিং বনাই দিছে। ৰাজ্যসকলৰ ঘৰ বিল্ডিং হৈছে নেকি? ৰাজ্যসকলৰ ৰাস্তা ভাল হৈছে নেকি? এৰিয়া অঞ্চলত ডেভেলপমেণ্ট ভাল হৈছে নেকি? হোৱাই নাই কেতিয়াও। আপুনি নিজে যাই পেলাই নিজৰ চকু দি চাবি, তেতিয়া গম পাই যাব। আজিৰ দিনত আপুনি লাজ কৰিব লাগে যে আপুনি থাকোঁতে এজন ব্যক্তিয়ে নিজৰ পকেটৰ পৰা 5,000 ওপৰত টকা খৰচা কৰি পেলাই হাজিৰা মুজিৰা লগাই বা চাহ কিনি পেলাই আজিবিলাকৰ কাৰণে ৰাস্তা বনাব লগা হৈছে বা দলংখন বনাব লগা হৈছে। এটা সময় আপুনি কৈছিলে চেংগ্ৰেবেল দিম, জইচ দিম, কিবা কিবি দিম, কাঠৰ দলং বনাই লওক। ক'ত হ'ল? নহ'ল। আপুনি ফৰৱাৰ্ডটো নিদিলে ফৰৱাৰ্ডটো এনেই ঠগিয়ে ৰাখিলে। তো ৰাইজोफोर नोंथांमोना निस्सय मिथिखागौ अशोक सिंहाल थासेयावबो दिनैनि दिनाव ढेकियाजुलि खावब्ला ओनसोलाव दिनै औवानि दलं बानायनानै लादों बेसां लासिंसिं। दिनै नोंथांमोना मिथिगौ जे बे ओनसोलाव बा बे एरियायाव नोंथांमोना MLA थासेयावबो MLA नि अननाय मोना। थेवब्लाबो नोंथांमोना बे MLA नियावनो भट थुसोमबाय थायो थुना हो, आं बेखौ बाजायाखै। नाथाय नोंथांमोना जुदि बे MLA निफ्राय जेबो नाङा सानदोंब्ला नोंथांमोनाबो दिनै सासे व्यक्तिखौ एथ'ग्रामानि थाखा फैसा गारहोस्लायस्लाय एसे एनै रायजो हुवायै गामि दरसेयाव बिदिनो 2000-2000सो कालेक्सन खांलायनानै बा 3000 कालेक्सन खांलायनानै नोंथांमोना बे औवाखौ बुरखा सुरखा बायलायनानै मजबुतसिन खालामनानै लानो हायोमोन, बाइक साइक जालायनो हानाय। दिनै आं खोनानो मोन्दों नोंथांमोना स्टुडेन्टनि मुङै बानायनाय दलङाव नोंथांमोनासो अपेनिं माने बाइक सालायदों होननानै। बेफोर बोरै जाथावना? दिनै गथ'फोरनि थाखाय बानायनाय दलङा नोंथांमोन बाइक सिबलाना होनाय लोगो लोगो गाबोननो ख्रेब बायगोन। अब्ला नोंथांमोनाथ' बानायना होफिना। जाय व्यक्तिया बानायना होदोंमोन बेहासो खाफाल हमफिननो गोनां जागोन। साननैसोनि थाखायल' बानायना होदोंमोन होननानै नै नामा गाज्रि थांसिन बिथाङासो बानायना होग्रासो। जायबा अनगिरि बा रैखागिरि गथ'फोरखौ नायनानै गथ'फोरनि फिउचारनि थाखाय खामानिखौ मावदोंमोन। आरो नोंथांमोनाबो मिथिगौ दैज्लां मेसें नोंथांमोना बे जायगाखौ जुथा खुवाब्ला बारनो हाखाया होननानै। अब्ला नोंथांमोनाबो एसे बुजिनानै मावनानै लानाया मोजां मोनो आरोखि। दा जाय हक दुखु दामोन नोंथांमोनखौ माने आं सोरबा सासेखौ नाम थांखिनानै बुङाखै, अल रायजो हुवायैनो आं गेजेराव बुंहरदों।
दा सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र' बायदि नोंथांमोना एक्स एनडिबिफ्रा गोबांथार माखासे गावसिनि जेंनाफोरखौ बा प्रब्लेमफोरखौ फोसावदों थाखानाय जोंहा सोलिबाय थानाय इउपिपिएल सरकारा बिथांमोननि केसफोरनि थाखाय मा मावदों मा मावाखै बेखौ गुवारै फोरमायदों आरो भट होनायनि खोथा बुंदों बबे 2025आव बबे पार्टिखौ देरहाहोनांगौ बा सापर्ट होनांगौ बेखौ आं जेबो बुंनो थाङा बे नोंथांमोननि पार्सनेल मेटार बा नोंथांमोननि एक्सट्रा खोथा आरोना दा जिखुनु एरेस्ट वारेन्टफोर फैयोब्ला कर्टआव थारिख मारिनाया मोजां ना मोजां नङा नै बेफोरनि थाखाय गुवारै फोरमायदों जोंहा नैबे मेलेमजिबि एनडिबिनि सारआ नोंथांमोना एनडिबिफोरनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट बे बाथ्राया नोंथांमोना खोनासंजोबनानै निश्चय बुजिना लानो हागोन आरो जोबथारनाय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरबानो जाबाय आरोखि गंसे औवानि दालां हेबनानै बानायनाय जादों दा बेहाय बेखौ दिनै गोदान फरायसाफोरनि थाखायनो बे दालांखौ बानायनाय जादों बेनिखायनो बे औवानि दालांखौ फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जादों बेनिखायनो फरायसाफोरखौ लानानै बे दालांखौ बेखेवनाय जासिगोन दा जोंहा बे दालांखौ बेखेवनो थाखाय मानगोनां जोंहानि फरायसुलि सासे संग्राय बाथौ आश्रमाव फरायनाय लक्ष्मी बर' बिथां फरायसुलिखौनो दिनैनि बे दालांखौ बेखेवनानै होगोन होननानै आं खावलायबाय गांसे आर'नाइजों मान बावग्राय जासिगोन गोजोन्थों दिनै आङो मोनसे भिडिअ खालामनो थाखाय आखायाव लालायबाय बे भिडिअआ जाहैबाय 1.5-2 बोसोरसोनि सिगां इउपिपिएल सोरखारनि सोरबा इएम सोरबा जिएम सोरबा डिपुटि सिइएम सोरबा सिइएम बिथांमोनहा एनडिएफबिनि सोद्रोमाफोर जाय सोद्रोमाफ्रा कर्टआवहाय केस दङ बिथांमोनखौहाय बुंदोंमोन जे कर्टआवहाय थारिख मारियैनो थांनो नांलिया सामन फैबाबो हाजिर जाहैनो नाङा वारेन्ट फैबाबो हाजिर जाहैनो नाङा एरेस्ट वारेन्ट फैबाबो हाजिर जाहैनो नाङा जोङो आसाम गभर्नमेन्टजों सावरायखाबाय होननानै बिथांमोना बुंदोंमोन बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो केस गोनां एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा आंनाव सोरबा लामैनो सोंहरदोंमोन जे ओरै बुंदों होननानै बिथांमोना आंनाव सोंहरदोंमोन अब्ला आं बिथांमोनखौ बुंहरदों जे थारिखखौथ' जों मारिखानांगोन सामन फैयोब्ला जोङो कर्टआव थांनांगोन मानि थाखाय फैदों वारेन्ट फैयोब्ला जोङो कर्टआवहाय थांनांगोन आरो एरेस्ट वारेन्ट फैयोब्लाबो जोङो कर्टआवहाय थांनांगोन होननानै आं बिथांमोननि सिगाङाव बुंहरदों स्पेसियेलि आं आसामनि खोथाखौ बुंदों आसामाव जायफ्रानाखि केस दङ बिथांमोननि खोथाखौनो आं बुंदों अब्ला बिथांमोना जागोन दे होननानै आंनि सिगाङाव बुंहरदों आरो थारैनो जानो हागौ बिथांमोना दिनैसिम थारिख मारिगासिनो दङ सामन फैदोंब्ला थारै बिथांमोना कर्टआवहाय थांदों जानो हागौ वारेन्ट फैदोंब्ला बिथांमोना कर्टआवहाय थांदों जानो हागौ मानो होननानै बुङोब्ला जुदि सामन फैयोब्ला जों थाङालासिनो थायोब्ला वारेन्ट फैयोब्ला जों थाङालासिनो थायोब्ला एरेस्ट वारेन्ट फैदोंब्ला जों जुदि थाङालासिनो थायोब्ला आरो जोङो थारिख मारियाब्ला कर्टआवहाय अब्ला जोंनि केसफोरा देरलांगोन जेसेबां खरस जानांगौ बिनिख्रुइ बांसिन खरस जागोन खस्थ'आबो बारा जागोन आरो थांलाय फैलाया बांसिननिफ्राय बांसिन जालांगोन बेनिखायनो जोङो सामन फैयोब्ला आरो थारिख फैयोब्ला मारिनाया मोजां सामन फैयोब्ला जों थांनाया मोजां वारेन्ट आरो एरेस्ट वारेन्ट फैयोब्ला जोङो कर्टआवहाय नुजाथिहैनाया मोजां जिहेतु इउपिपिएल सोरखारा एक्स एनडिएफफोरनि जेबो खामानि मावनो हायासै एक्स एनडिएफफोरनि जायफ्रानाखि केस दङ बिथांमोननि केसखौहाय फोजोबनो हायासै बोसोरब्रै बारलांबाय बोसोरबा हाबगासिनो दङ बेखिनि समावबो इउपिपिएल सोरखारा दिनैसिम जेबो खामानि मावनो हायासै बेनिखायनो इउपिपिएल सोरखारा बायदि बुंनानै एक्स एनडिएफफोरनि जा सात जारला बेखौहाय बारानिफ्राय बारा बिथांमोना खालामनो नागिरदों
सेस्था खालामदों आरो जोंखौ बिथांमोना मानसि बायदिखौनो गण्य खालामा, मानसि बायदि साना। बेनिखायनो आं सानो जे फैगौ समफोरावहाय 2025आवहाय बे बोसोराव गासैबो एक्स एनडिबिफोरा प्रमद बर'खौ बोख्लायनानै माब्रैहाय बिपिएफनि सोरखार लाबोफिननो हागोन बेखौसो जों साननांगौ। मानो होननानै बुङोब्ला जोंनो थियरिटिकेल लिडारखौ जोंनो नाङा, जोंनो सासे प्रेक्टिकेल लिडार नांगौ। आरो बेनिखाय जोङो हाग्रामा महिलारि बिथांखौनो प्रेक्टिकेल लिडार होननानै जों सानगोन। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा बिएलटिफोरनि जेसेबांनाखि केस दङ बे केसफोरखौहाय बिथाङा फोजोबबोनो हाबाय। दायो बिएलटिफ्रा निस्सय केस गैला, खिन्थु जोंनिया एनडिबिफोरनिया एक्स एनडिबिफोरनिया एकर्ड जानाया बोसोरबा जाबाय। फैगौ 2025नि 27 जानुवारियाव बोसोरबा कमप्लिट जागोन एकर्ड जानाया, बिटिआर एकर्ड जानाया। खिन्थु दिनैसिमहालागैबो मोनसेबो केसा जोबाखै, अरिजिनेल एनडिबिफोरनि मोनसेबो केसा जोबाखै। बेनिखायनो आं साफ्रोमबो एक्स एनडिबिफोरखौहाय खावलायहरनो लुबैयो जे नोंथांमोनाबो जानजि खाफ्रादो, प्रमद बर' बिथांखौहाय फैगौ बिटिसि इलेक्सनावहाय माब्रै फेजेननो हागोन आरो गोदान सोरखार लाबोनानै जोंनि केसफोरखौहाय माब्रैहाय सिफायनो हागोन, जोंनि एक्स एनडिएपि जायफ्रानाखि जेलाव दङ बिथांमोनखौहाय जों माब्रैहाय जोङो बख'नो हागोन आरो मुंख्लं जानाय न'खरफोरनो माब्रैहाय जोङो राङारि अनसुंथाइ होनो हागोन, बे खामानिखौ जोङो नाजालांनांसिगोन।